सानाबो हाबनोसैलै मोसौबो लायनांगौ थांनांसिगोन। ए फैबाय दै लाबोखाबाय आङो आथिं आखाइ सुदो। नै जिरायफैदो ओंखामा खुरबाय आं। मा खामानि मावनो ओंखारलांनांगौआ माला ओंखारलांनांगौ जाखो? थांनांगौआथ' थांनांगौमोन आबादानो जाथारला माथो। बाहेरायाव थांनानै एसे खामायनानै लाबोनोसै। माला थांनांगौ जाखो होनबालाय? समफोरनो ओंखारलांनोसै नामा? हनै बुंगायाबो समफोरनो थाङोनो। दे होमबालाय गाबोननो सिफोरखौ सुस्रांनानै दोनखासै आं। मोनदारुआ बे न'निफ्राय हाथायाव ओंखारलांनानै आं मोनदारु जानानै बे न'आव थाहैनोसै। ओंखाम नांबावगौ नामा? नांला। दे होमबालाय सिखारदो। दे मोजाङै थांदो थाब फै। लामा सामायाव एसे थाल ला। दे नोंबो मोजाङै था। थादो आं थांसै। Rang